खुलुमबाय लोगोसे BPF दोलोनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोननिसिम आंनि सानजौफुनि खुलुमनायखौ बावहरबाय। बे समाव जों खोनानो मोन्दों खौसेनि बार बारदोंनो, बबेथिंबा खौसेनि बार बारगासिनो दं। नाथाय बे टाइमखौ आङो कुइसन आवार होननानै साननानै लागोन। आं दा कुइसनल' खालामगोन, गोनां जायोब्ला सामथिं एक्सप्लेनेसन डेफिनेसनफोरखौ होलांगोन। दा जेरावथिंबो खौसेनि बार बारदों, नाथाय जों खौसेनि बेरेखा नङा आरो जों बर' हारिनि बेरेखा नङा। नाथाय जों कुइसन खालामनो सानदों, दिनै जाय बिथांमोना खौसेनि थाखाय खावलायबाय थादों, आं बिथांमोननिसिम आं कुइसन खालामनो सानो। दिनै UPL सरकारा 5 बोसोर जोबनोसै, 5 बोसोर खुंनोसै। बै समाव जेब्ला फर दा भेरि बिगिनिं, जेब्ला 2020 मायथाइनि BTC बिसायख'थिया जादोंमोन, काउन्टिंनि उनाव रिजाल्ट मोनदोंमोन, BPF दला 17टा सिट देरहादोंमोन। UPL आ प्रमद बर'नि कक्लाबारि आरो गयबारि बे मोननैखौ लानानै 12टा, बिनिफ्राय बे मोनसेखौ हगारफिननोब्ला 11टा जायो। जायखिया उनावहाय मन्टु बर'आनो देरहादों। दा बिथांमोना 12टा देरहादोंमोन। 12टा प्लास 17 बेसेबां जायोमोन? 29टा जायामोन नङा होमबा? बे 29टाजों जों बे BTCनि रिजनेल पलिटिकेल पार्टियानो बैयाव BTC गभखौ फर्म खालामनो हागोन ना हायामोन? निस्सय हायोमोन दा। दिनै बे जानानै थांबाय। दिनै गेजेराव गोबां बिसायख'थिया जानानै थांबाय। खमबाबो लान्थ्रियै 4, 6, 7टा बिसायख'थिया जानानै थांबाय। दा बेवहाय BPFआ हारसिङै जुजिबोबाय थादों आरो जुदि मोनफ्रोमखौबो आलादा आलादा पार्टियै बै बिथांमोननि रिजाल्टखौ नायोबा BPFआ मोनफ्रोमबो बिसायख'थियाव देरहासार जाबोनो हादों। दिनै बिथांमोना मानो देरहाबोदों? दिनै बिथांमोना BTCआव क'आलिसन सोरखार, आसामाव क'आलिसन सोरखार, बिनिफ्राय सेन्ट्रेलाव क'आलिसन सोरखारनि जोहै बिथांमोना EGP UPL प्लास GSP थानायनि जाउनाव BTCआव बिथांमोना देरहानो हादों। जुदि एकर्डिं टु पार्टि वाइज जोङो जुदि केलकुलेट खालामो, बेवहाय UPL हारसिं गेलेयोब्ला, BJP हारसिं गेलेयोब्ला, GSP हारसिं गेलेयोब्ला BPFआनो बांसिन भट मोननानै मोनफ्रोमबो बिसायख'थियाव देरहानो हागौमोन। नाथाय बिथांमोना मोनथामजों ज' जानायखाय जास्ट 4, 5सो बांसिन भट मोननानै बिथांमोना देरहाबोनो हादों। नाथाय दिनैनि समाव जाय खौसेखौ हास्थायग्रा, बै खौसेखौ हास्थायग्रा बिथांमोना गरसे फैसानि फारनै बिखुं, फारथाम बिखुं, फारब्रै बिखुं। बुंनो थाङोब्ला गरसे फैसाखौ बानायनो बा थाइसे फैसाखौ बानायनो थाखाय मा मेटेरियेल नांगौ, मा मेटेरियेल्स नांगौ, बै मेटेरियेल्सफोरा बै UPL आबसु, सोरबा XNDB वेलफेयार एस'सिएशन आरो दा गोदानै XBLTफोर थांफानाय। आरो बै बिथांमोना हाजासे गोदोनासे UPL सरकारनिफ्राय, प्रमद बर' सरकारनिफ्राय गोदोनासे मोनजाबाय। नाथाय दिनैनि समाव मानो खौसेनि बाथ्रा बुंनो गोनां जाखो? दिनै बिथांमोना गिखांनाय मोनदों। मानो गिखांनाय मोनदों? फैबाय थानाय समाव BTC हालामनि रायजो राजाफोरा UPLखौ जोगारखासिगोन। UPLनो भट होखानाय नंला। मानोना UPLआ बै BTC हालामनि जनसाधारनफोरनि थाखाय मुंसेबो मोजां खामानि मावनो हायासै। थांनाय 5 बोसोराव BTC हालामनि रायजो राजाफोरखौ दुखु खस्थ'ल' होबाय। बिनि थाखायनो जों जों UPLखौ जोगारखासिगोन रायजो राजाफोरा। बैखौ साननानै दिनै बै UPL दोलनि हंगि बंगि माखासे आफादफोरा दिनै खावलायदों। सोरखौ खावलायदों? BPF दलखौ, हाग्रामा महिलारि बिथांखौ। मानो खावलायदों? गावसोर एसे BPF सरकार फैनायनि उनावबो थाइसे थाइनै मोनजाथोंसै होननानै। नाथाय आं बेखौ कुइसन खालामगोन। दिनै खाम्फा बरगयारि बिथाङा बुंबाय थादों BTC बिसायख'थिनि उनावनो BPF दला जोबसिगोन। जुदि BTC बिसायख'थिनि उनाव BPF दोलोआ जोबस्रांखानोसैब्ला, UPLआनो देरहाखागोनब्ला मानो दिनै BPFखौ खावलायनांगौ जाखो? बाथ्राया फोरमायदों माने UPLजों रावबो गैला, सैमा अमा रावबो गैला, गासिबो BPFजों फैजोबबाय। बे बाथ्राखौ रिजायदों। दिनै मानो खौसे नांगौ जादों? खौसेखौथ' बै समावबो जानो हायोमोन आरो खौसे जानो थाखायनो नोंथांमोना गोबां खामानि मावदोंमोन। जों थांनाय 3-4 बोसोरनि सिगांनि खोथाखौ जों बुंला। नाथाय खौसे जानांगौनि थाखाय नोंथांमोना दान 3-4नि सिगां नोंथांमोना खाम्फा बरगयारि बिथांखौ लानानै गेदेमा हाग्रामा महिलारि बिथांजों सावरायहैदोंमोन। नाथाय
खौसे जानायनि असिलाखौ लानानै बे टपिकनि सायाव सावरायनांगौनि बेलाखौ नोंथांमोना जोगारनानै नोंथांमोना खाम्फा बरगयारि बेदर गेसाव जाग्राखौ इउपिपिएल दोलोआव जुगदान होदों। डिपुटि स्पिकारखौ नोंथांमोना इउपिपिएल दोलोआव जुगदान जाहैदों। सोरबा हितेश बिथांमोनखौ जुगदान जाहैदों। अब्ला नोंथांमोना सिं सिं मा प्लेन एन्ड पलिसि खालामदोंमोन जों मोनथियै गैया। नोंथांमोना सानदोंदां बैसोर साफा सानै आदुदुल्ला नेताफोर थांबानो जे बिपिएफ दोलोनि गासैबो सापर्टारफोरा थांगोन होननानै नोंथांमोना बेबायदि सानदों। जायनि फलाव नोंथांमोना नंखायखौनो खौसेनि टपिक लानानै बे असिलाजों नोंथांमोना इउपिपिएलआ माने बिटिसिआव जुगामि सरकार दाबाय थानो जेरैहाय फेरेंगाया बुंदोंना जों 25 बोसोर जोङो बिटिसिआव सरकार खुंगोन। बै राजु नार्जारि बुंदोंना जों 25 बोसोर बिटिसिआव सरकार खुंगोन। माने प्लानिंआ नोंसिना माने सोरखौबा लांनायमोन। जुदि खौसेनि थाखाय सावरायदोंब्ला खाम्फामोनखौ मानो लांनाय, हितेशमोनखौ मानो लांनाय, सोरबा डिपुटि स्पिकारफोरखौ मानो लांनाय बे कुइसनल' दै। खिन्थु खाम्फामोना सोरबा डिपुटि स्पिकारफोरा सोरबा हितेश सोरबा गान्दा सान्दामोना बे जोंनि थाखाय इम्परटेन्ट नङा। दे आर नट इम्परटेन्ट फर दा बिपिएफ पलिटिकेल पार्टि। जोंनि थाखाय इम्परटेन्टआ बैसोरसो जनसाधारन भटार्स रायजो राजाफोरासो जोंनि थाखाय इम्परटेन्ट। आरो बै रायजो राजाफोरा दिनैसिम बिपिएफ दोलोनि मुरब्बी हाग्रामा महिलारि बिथांनि अननायखौ नागारनो हाया। दिनैसिमबो बिटिसिआव बिपिएफ दोलोनि जानानै जाय दैदेनगिरि बिथांमोना दिनैसिमबो गाबथानानै दङ बिथांमोननि अननायखौ रावबो बिपिएफ दोलोनि सापर्टारफोरा जोथ्रोदनानै नागारनानै एभयड खालामनानै थांनो हाया। आं लिरनानै होनो हायो। दिनै अब्ला नोंथांमोना मानो खौसेनि बाथ्रा बुंदों? आरो जाय बिथांमोना खौसेनि बाथ्रा बुङो बिथांमोना सोरबा बिजेपिनि सोरबा इउपिपिएलनि साफा साफा एजेन्ट। आङो मोनसे आफाद हिसाबै आङो रावखौबो सोंखारिनो साना। नाथाय दिनै आबसुखौ जाय लिड खालामनाय, दिनै बर' साहित्य सभाखौ जाय लिड खालामनाय बै दैदेनगिरिफोरा साफा साफा प्रमद बर'नि एजेन्ट आरो प्रमद बर'नि खिथु सुना होग्रा। मिथिबाय? आफाद हिसाबै आं रावखौबो सोंखारिया। नाथाय बै बिथांमोना मोजाङै लिड खालामनायमोनब्ला दिनैनि बेबायदि समखौ जों नुनाय नङामोन, खोनासंनांनायबो नङामोन। बै 5 बोसोराव जों जाबायदि डेभेलप जानांगौमोन, बिटिसिआ जेरैबायदि जौगानांगौमोन बैबायदि लामाजों जों जौगागौमोन। नाथाय 5 बोसोरखौ जों खोमानानै लानांबाय। 5 बोसोराव जाखिनि जौगानांगौमोन बेखौ मोनासै। आरो खैदां खैफोद बायदि बायदि जेंना जेंगोना बायदि बायदि थासारिजों बिटिसि हालामनि रायजो राजाफोरा भुगिनांबाय। थेवब्लाबो सौसिबोदों। मानो सौसिदों? थांनानै थानांगौनि सार्थआव, गावखौनो गाव हमथानांगौनि सार्थआव जों बयबो खस्थ' सैनानैब्लाबो बै बिटिसि हालामनि सुबुंफोरा दिनै 5 बोसोरखौ बाबेन होबोबाय। दिनै बिपिएफनि मोजां सम, बिपिएफनि मोजां समखाय बिपिएफजों ज' जानोसै। बिपिएफआ सरकाराव फैब्लाबो रावबो सासेबो सोरबा जनसाधारन बर'खौ, सोरबा जाम्बा जाम्बिखौ, सोरबा बिटिसि हालामनि 26टा जनगोष्ठीनि गेजेराव सोरबा सुबुंखौ जोङो ओरैनो नों जोंनि नङा, नों मोनजाया, नोंनो जेबो होआ होननानै जों बिपिएफ दोलोआ माब्लाबाबो बुंनाय नङा। नोंसोर दिनै एसेबां गमामायै खौसेथिखौ लुबैदोंमोनब्ला, दिनै बयबो बर' हारिनि थाखायनोमोनब्ला, दिनै बिटिसिआव बिटिसिनि एमसिएलएफोरनो इउपिपिएल सरकारा, प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा दिनै बिटिसि हालामनि बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनो मा सेंसन खालामना हरखो, मा स्किम हरखो? इउपिपिएल सरकारा बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनो मा मोनसे स्किम हरखो बेखौ जोंनो खोन्था। मा स्किम हरखो बेखौ खोन्था प्रमद बर'आ। गोदोनि समाव जेब्ला नोंथांमोना पिसिडिआर दंमोन, डाबल पि दंमोन, बै समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बै पिसिडिआरनि बा उनावहाय डाबल पि बै बिथांमोननि दोलोनि एमसिएलए बिथांमोननो हाग्रामा महिलारि बिथाङा कौटि कौटि थाखानि स्किम हरदोंमोन। नाथाय नोंथांमोननि नैबे 2020 मायथाइनि जिथु प्रमद बर'आ 2020 मायथाइनि उननिफ्राय दैदेनबोनाय इउपिपिएल सरकार, क'आलिसन सरकार, जुथाइ सरकारा बिपिएफ दोलोनि एमसिएलएफोरनो मा हरखो? दिनै खौसेनि बाथ्राखौ बोरै पालासे बुंनो हाखो? जों नाथाय खौसेनि बेरेखा नङा। समा टु लेट जाबाय प्रमद बर'। समा टु लेट मिस्टार दिपेन बर'। नोंथाङा प्रमद बर'जों दैथाय हरजादोंमोनदां। समा टु लेट। नोंथांमोना मा बानसावनो सानदों? नोंथांमोना मा बानसावनो सानदों? दिनै हाग्रामा महिलारिया खौसेखौ लुबैयानो। खौसेखौ लुबैयैखाय बिथांमोना गावसोरनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबायनो। That's the not point। मिथिबाय?
बे पइन्ट नङा आरो सोरबा मा बुंदों BPF दोलोआ BPF दोलोनि कर्मकर्ताफोरखौ हमथाना लाखिनो थाखाय बिजाथिनि मुं फारिलाइखौ फोसावबायनो आरे अशोक नोंलाय जाम्बा बबेनि गोरजिया थाहैनाय नोंलाय आरो देबोरगावआव नों बिजाथि गेलेनो आरो नों मा बुंदों हाग्रामा महिलारि बिथांखौ मा होनो बिदाय होगोननो नोंनि नोमानि नोमफा नोम्बौनि नोम्बौ हाजार फैबाबो देबोरगाव समस्तिनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांखौ फेजेननो हाया नों लावखारसो सासे मा नलेज दं सकबल गेलेनो रोंबानो माबा नोंनाव नलेज दं नामा अशोक नोङो जुदि इलेक्सन गेले देनां थाखा फैसा जोब्बा नोंथ' माजों जानो माजों लोंनो सकबलाव हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय एसे एनै स्किम खालामना मोनबोदोंमोन सोलिदोंमोन दा नोङो बिजाथि गसंनो थाखाय नों केम्पेइन खालामदों फैसायाथ' अबियासलि जोबखागोन नो डाउट बेवहाय खुनु डाउट गैया फैसायाथ' जोबखागोन जेब्ला फैसा जोबो अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनाव लावखार थाफै लावखार दाथा हाग्रामा महिलारि बिथांनाव माबा गैया मोसौ गैया अमा आदार होनोबो अमा गैया नोङो ओरैनो बेयाव बे सिकिउरिटि ड्रेसखौ गानदो ओरैनो टकन लाना थादो नों नेबाबो जायो नेयाबाबो जायो खिन्थु नोंहा थाखा फैसा गैला नालाय खबसे इनकामनि थाखाय नों जास्ट बिदिनो टकन गंसे लाना हाग्रामा महिलारि बिथांनि गेटआव गसंबाय थाबानो जाबाय मिथिबाय अशोक जुदि गमामायैनो इउपिपिएलफोरा खौसेनि बाथ्रा सानो जुदि बयबो जों समान जों बर' हारिनि होननानै सानो बिदि गमामायैनो सानोब्ला बै समाव नोंथांमोना सरकार दाजेननायनिफ्राय BPF दोलोनि सापर्टारफोरखौ बेसेबां प्रसार होबोखो नोंसोर निमाहा बिनो हागोन जोंनि गोरोन्थि जाबायलै फंबायमोन निमाहा होदो हानाय नङादां हानाय नङा बोरै हानो नोंसोर हानाय नङा बाथ्राया बे नोंसोर हमनानै होनो हागोन लैहोरमोनखौ बुनाय प्रहलाद ब्रह्म बिथांनि न'आव अन्थाइ खुबैहैनाय शिबसारखौ बुनो थांनाय शिबसारखौथ' बहा बुनो हानो खाथियावबो गसंनो हायासै माथो नोंसोरलाय निमाहा बिनो हागोन नोंसोरो हो एफा खौसे बुंदों दिनै नोंसोर जुदि इउपिपिएलआ गाज्रि सम नङामोनब्ला दिनै नोंसोरो खुनु पयदे नोंसोर बेबायदि खौसेनि थाखाय बाथ्रा बुंनाय नङामोन नाथाय इउपिपिएलखौ रावबो अनसाया मानो अनसाया इउपिपिएलआ अनलि बर' हारिनि थाखायल' नाथाय नांगोला अभारअल BTC हालामनि 26टा जनगोष्ठीफोरनि थाखाय बाव हारसा बर' बांगाल जुंगाल बेजों खोथा गैया नाथाय इउपिपिएलना बर'ल' नोंथांमोना बर'नि थाखायल' जानायखौ आं दुखु मोनाखै खिन्थु मोनसे पलिटिकेल पार्टी हिसाबै जोङो सोरबा बर'ल' सोरबा हारसाल' सोरबा बांगालल' सोरबा जुंगालल' होननानै जानाय नङा बयखौबो बजबनानै लानो हानांगोन मिथिबाय आरो प्रमद बर'नि गोरोन्थिया मा गियानथ' गैखाया बिनिफ्राय अननायबो होनो रोङा श्रीरामपुर गेट बायदियाव खौथि दैलिक थाखा फैयो बे थाखाखौ सोर मोनो प्रमदानो मोनजोबो ना सोर लायो सिगां सरन्जय लायबाय बै समाव हिनजाव लायबाय थादोंमोन दा सोर लायो हिनजावानो लायनो हागौ नङा होमबा दा बेफोर फैसाखौथ' एसे एनै राननानै होदो गावनि थिखादारफोरखौ सोरबा नांगोलनिबाबो जुंगालनिबाबो सोरबा कंग्रेस BJPनिबाबो बयनोबो खामानि होदो एलटमेन्ट खालामना होदो मावहोगोरदो सेंसन बानायना होदो हो बिल पास खालामदो बिदिबानोथ' जायोना गियानानो गैयाबा अननाय बिखायानो गैयाबा अननाय बिखा गैयाबा थाइसे थाखाबो मालायनो होनो हायालै जों हाजिरा मावनानै मोनथियो ट्रेक्टर गंसे इथा जाब्बासो 60 थाखा गाहाम मोनो आया सानो जों माथो फैसाखौ गारनो बिराद गोरलैलै हो माथो मोननो बिराद गोब्राब जों बे 50 केजि सिमेन्ट बस्थाखौ जों खर'आव लायो गोदोना सालायबाबो ओरै खर'आव लानानै ट्रेक्टराव थिखोगासेयाव थाइथामल' फैसा बेनिफ्राय बे ट्रेक्टरनिफ्राय खर'आव लाना आरो नों गुदामाव दोनदोलाय थाइथामल' फैसा बेसे मोनो 50 बेग थिखोनो हाबासो 300 थाखा फैसा खामायनो बिराद गोब्राब गारनोलाय गोरलै आरो जायनि गोसो बिखा गुवार सोरबा बिबाय मुखा थाइसे थाइनैयावलै गय जानो माबा सोबनो न' खिन्थु बे फैसाखौ नों खामानि मावना नायलाय बिराद खस्थ' जायखि जाया खोन्थाबाय खिन्थु आं प्रमदनो बेखौ आइडिया होबाय आरोना जोबनायाव सरकारानो गैखाला नालाय
माने गावनि आंगो होनना रावखौबो बानायना लानो हायासैलै थिखादारफोरखौथ' खामानि होमोन एसेबाबो थिखादारफोरनो बे जोंनि नङा बे नांगोलनि बे जुंगालनि होनना रावनोबो खामानि होआसै रावजोंबो अनसाय जायासै दा बिनि गोरोन्थिया बे आरो रोंनायाथ' रोंखाथारा बिनिफ्राय दा नोंसोर सोरबा फैथारनांगौ फैथारनाङा जों जेबो बुङा खिन्थु बक'मोना निमाहा बिनो हागोन बक'मोनखौ निमाहा बिहोनो हागोन मानो ट्रेसार खालामगोन सानसेल'लै पावारा सानसेल' आरो जोंनि जिउआनो थास' बिलाइनि दै बायदिब्ला अब्ला जोंनि पावाराबो 5 बोसोरनि थाखायल'बा बेखौ लाना मानो एफा दुगा दुगा दिनै एमएलए जायो मन्थ्रि जायो माबा जायो समाव माथो गावनि गार्ड थानाय पुलिसफोरजोंनो माथो एकदम हमना बोबथिंजानाय जेलाव थेराव सोजायो हो सोजागोन ना सोजाया दिनै लालु प्रसाद मोनानो बिहारनि CM चिफ मिनिस्टार बिथांमोनानो जेल जानांदों माथो नङा होमबा दा बेखायनो पावारखौ साननानै लाब गैया दिनै प्रमदआ गावखौनो सानदोंमोन नामा प्रमदआ दिनै मानो गिनाय मोन्दों बयजोंबो अनजानाय थांखि गोबां लिडारनो मिशनारि भिजनारि लिडारनो मानो गिनाय मोन्दों हो देरहाखाथारगोनबा मानो ज' जानांगौ जाखो जेब्ला नोंथांमोननि इउपिएलनि समा मोजांमोन आबसुनि समा मोजांमोन बे समाव खौसेनि बाथ्राखौनो बुङाखै माथो खौसे जानायनि जों हेंथा नङा खिन्थु लेट जादों बिराद लेट जादों दिनै बर'फोरा बिराद अनलायलायथारोब्ला बिटिआर सान्थि सुक्तिया XNDP बिथांमोननि थाखायनो जादोंमोन बिटिआर सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव एक्स इउनाइटेड फराम दाखांखाबाय बे दाखांनायनि उनावहाय इउपिएलआ सार्थ लबि नङाब्ला प्रमद बर'आ थोनाखैब्ला बै माखासे एनडिपिफोरा मा खिबुआव अर नांनानै XNDP वेलफेयार एसोसिएशन दानाय हा बिथांमोना फैसा जानो दादोंमोन नामा प्रमद बर'खौ गोख्रों खालामनो दादोंमोन नामा दा जुदि गमामायै दादोंमोनब्ला बे XNDP वेलफेयार एसोसिएशना प्रमद बर'खौ मानो देरहाहोफिननो हाया इउपिएलखौ मानो देरहाहोफिननो हाया हा आंनि कुइसना बे जेराव नोंसोर खौसेनि बाथ्रा बुंबाय थादों हा सिगांना सिगां थांबाय नोंसोर दावहा होनाय समाव नोंसोर मोनब्रै जाबाय मोनबा जाबाय माबा धीरेन ग्रुप माबा गबिन्द ग्रुप माबा रन्जन ग्रुप जाबाय खिन्थु सान्थि सुक्तिनि उनावबो जे नोंसोर गावदों बे मा ओंथि फोरमायो बे माने सार्थ लबि सेल्फिश माइन्डेड हा बै XNDP वेलफेयार एसोसिएशनाव थानाय मानसिफोरा सेल्फिश माइन्डेड प्रमद बर' इउपिएल सरकारनिफ्राय फैसा जानो बे आफादखौ दाबायब्रा बिसोरो नङाबा इउनाइटेड XNDP फरामजोंनो थानो हायोमोन ना जयै खामानि मावनो हायोमोन गतिके नोंथांमोननि समायसायानो जोबखायाखै सोरनाबा केस दं माबा दं आबि दं जाबि दं नोंथांमोननि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारि बिथांखौनो सख'नो हायाखै नोंथांमोना अब्ला खावनै खावथाम जानानै नोंथांमोननि समायसाखौ माबोरैहाय समादा खालामनो साना हा दिनै नोंथांमोनाबो फैसा मोनजाला नामा बेखायनो बिपिएफखौ ज' जानो खावलायबाय थादों ज' जानाय जायैयाव आंहा बुंनांगौ गैया हाग्रामा महिलारि बिथाङा मा सानो बेनो जागोन खिन्थु बे बिनि दाय नङा नोंथांमोननि लेट जादों आरो आं लास्टलि बेखौ बुंगोन जुदि गमामायै नोंथांमोना XNDP वेलफेयार एसोसिएशन बर' थुनलाइ आफाद एबसु दा बै जायलाया थांनाय नङा होमबा एक्सबिएलटिआ जायलाया थाङाखै होमबा मन कुमार ब्रह्मआ दा नोंथांमोना जुदि रिटेन भाबै लिरनानै होनो हायो हाग्रामा महिलारि बिथाङा नैबे बिटिसिनि एगेन्स्ट चिफ जाफिननांगौ सोरबा प्रमदआ डिपुटि जायोना मायो थायोना थाया खोथा गैया हाग्रामा महिलारि बिथाङा चिफ जाफिननांगौ होननानै लिरना होनो हायोब्ला खौसेयालाय मा आं मानो बुंदों बे 5 बोसोरनि खोथायाथ' बाद दोन जोङो सोमावसारबोदोंमोन आलादा उदां बड'लेण्डनि थाखाय नाथाय बे सोमावसारनायखौ बै प्रमद जाम्बाया फुल स्टप खालामना दोनबोबाय माब्रैहाय बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो जोङो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन खालामबाय बर' हारिया आरो एगेन बेबायदि सोमावसारफिनला उदां बड'लेण्डनि थाखाय होननानै लिरनानै होबोबाय बे जाम्बाया प्रमदआ जाम्बा जानो हागौ सोरबा जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरा जाम्बा जाम्बि नङा जों बे बिटिआर एकर्डजों जोंहा बर' हारिखौ सेफगार्ड होगोन बे नङा बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया जेबो सेफगार्ड गैया जुदि सेफगार्ड गैयाब्ला जों एगेन जों मुभमेन्टखौ लांफिननांगौ ना लांफिननाङा हो बे मुभमेन्ट लांफिननांगौनि बेलायाव बिथाङा मानो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सल्युसन बिथाङा लिरना लाबोखो हा
बेखौ खालामसे खालामना दा 5 बोसोराव बिटिसिनि बर' रायजो राजाफोरखौ बोरैहाय बिथाङा मेगनाव मोदै खुगायाव खुदै खालामनानै बिथाङा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय हालाखार बिलाखार माखासे जालाखार थासारिजों बिथाङा बर' हारिखौ नारसोमनानै होखो बिथांमोनासो बुंबाय थादों शान्ति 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 बिटिआर शान्ति सुक्तिनि गेजेरजों बर' हारियाव शान्ति फैबाय बिटिसिआव शान्ति फैबाय गोजोना गायसनजाबाय होननानै बुंदों नाथाय बिथांमोन फैनायनि उनाव साबैसे बर' बिदा फंबायफोरा जिउ खोमानो गोनां जादों साबैसे जोंनि जनसाधारन हाग्रायाव थांनानै दंफां दालाइ गोरान ना लायनाय बबेबा मैखुन मैला लायनानै संसार खुंग्रा बिथांमोनाबो हाग्रायाव हाबनो हायै थासारिजों भुगिनांदों हा फेरेंगानि एफा मोजां माबाया मा खालामदों नंखाय बाखाय NGO दाबाय मानसिसो गावबाय थादों मानसि गावाखै बै समाव हाग्रानि आवखार दंफां लायनो थांनायावबो फेरेंगानि NGOनि मानसिफोरजों गावथार जादों बर' हारिनि बर' बिदा फंबायानो हा दिनैनि समावसो गावसोर जेनगोनखायसो बिथांमोना मा खौसेनि बाथ्रा बुंदों नामा बाथ्राया बेफोरबायदि जायो दा बावखुंग्रियाव मानसि दोनहैदोंनो सोरखौ दोनहैनो बेलाय NGOनि मानसिखौ दोनहैगोन थासारिया बेबायदिनो गरम जागोन मालायखौसो सोरबा माबा इलेक्सन खाथियाव दावराव खालामो दावराव खालामना ओंखारहोआ होननाय बे बावखुंग्रियाव दाख्लै सासे बुंदों सोर जाम्बाथाय बेयो बाथ्राफ्रा बेबायदि खिन्थु आङो खौसेनि बेरेखा नङा नाथाय UPLनि मानसिफ्रा आबसुनि मानसिफ्रा जेरै बुंदों एरै खामानि मावनांगौ मिडियायाव बुङो मोनसे सिङाव मावो मोनसे बेबायदिखौ रावबो सापर्ट खालामा जों सैथो गोसोनि मानसि जों मालाबाबो सापर्ट खालामा खौसे जायोब्ला दा समा नोंसिना लेट जाबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ हाग्रामा महिलारि बिथाङानो चिफ जाफिनथोंसै आरो बर' हारिनि जाखिनि मावनो थाबावनाय आद्रा सिमां बेखौ मावलांनायाव जों जयैनो गसंनोसै होननानै रिटेनबाबो लिरना हो अब्ला मा आंलाय मा आंलाय फायखानानि एम्फौसो बिथां गेदेमामोनहाबो गोसो गोरबोजों अनसायगोन एक्सेप्ट खालामगोन होननानै आं सानो स' दिनैनि समाव बेखौ बुंबाय बे टाइमा कुइसन आवारसोमोन खिन्थु माखासे एक्सप्लेन डिफिनिसनफोर होआबा जाया दा बेखायनो होबाय दिनै डिफेनाबो गोदोनासो जाखानानै उनाव मोनजानाय नङा सानदों खोमा खिन्थु जाथिनि खोथा सानालै बिसोर जाथिनि खोथा सानग्राबा बर' हारिनि बर' गामिफोरा एफाग्राब इलेक्सन खालामजाबाय बे नैबे 5 बोसोर प्रमद बर' UPL सरकारनि समावनो आबसुफ्रा माथो गसंहैयाखैबो नायाखैबो आये जोंसो रेसन हैलाबायदों आंथ' हैयाखै आं थांफादों एज ए मिडिया पार्सन हिसाबै आं थांफादों गोबां जायगायाव थांदों नङा होमबा स' थेंक इउ सै